खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फामि सना चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय सासे उन्दै गथ'नि सायाव जोङो रायज्लायनानै लागोन बे उन्दै गथ'आ गोदाव सोराव गोमानानै थाफैदों होननानै मिथिदों दा उन्दैखौ मोनथिनाय बायदिब्ला बायहाथा सारियालि पुलिस थानायाव दं होननानै खौरां मोन्दों लोगोफोर आरो गथ'आ गावनि बिमा बिफानि जेबो थं खोन्थानो रोङाखै होननानै जोङो मोनथिनो मोन्दों लोगोफोर दा सोरबाफोर मोनथियोब्ला बेखौहाय निस्सय बे भिडिअनि गेजेरजोंहाय नुदोंब्ला अन्नानै लांफै गावनि न'खरनि मानसिया बेखौहाय माने एंगारालाबा बोजबनानै लांफैयोब्ला मोजां जागोन आरोना जों लोगोसे लोगोफोर ओरैबायदि जोंहा बड'लेण्डआवहाय सिंगार ओंखारदोंना मादैया बिहामजोफोरनि सायावहाय मेथाइ लानानै फैदों आरोना दा मादैनि मेथाइखौबो एसे खोनासंनानैहाय नोंथांमोना हयथ' सोरबा उन्दुनो ओंखाराखैब्ला उन्दुनो हालायगोन आरोना उन्दुनो हागोनबो खोमा सोरबा माने ओरैबायदि मिलौदो गारांजों मेथाइ खनदों बियो माने माइक्र'फन लालायनानैहाय दा आंबो बिनि मेथाइखौहाय दिहुननो सोलोंगासिनो हादला बेसे मोजां मादैया दोङो डेन्जार खननो गोरोंखा खिन्थु मोनाबिलियावसो खनो दे जोंना मादैया सानाव खनग्रा नङा नायदे लोगोफोर ओरैबायदि मेथाइ खनदों आरोना लोगोफोर माने बियो बिहामजोनि सायाव आरोना जेथ'ना जेनेबा हमनानै ला आंहा फिसाला दङ आंनि फिसालानि मोजां मोननाया जेनेबा आंनि न'खराव फैगोन नालाय दा आंनि न'खराव फैबा ओरैबायदि माने ओंखाम गोजा जानानै थाफैनांगोन ओंखाम गुसु जानानै बिमा बिफानि सायावहाय मोनजायोमोन ना बेदर दा आं एसे खननोसै र' जोनाय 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 बिहामजो लाबोगोन आङो जोनाय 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 बिहामजो लाबोगोन आङो सोमब्रु फैदों साले ओंखाम गुसु जाना थाफैथों फै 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 सोमब्रु फैदों ओंखाम गुसु जाना थाफैथों स' लोगोफोर नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो बेबायदिनो कमेडि नोंथांमोननि गेजेरावहाय माने कन्टेन्ट लानानै फैनो हायो लोगोफोर स' बेखौनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय थाबाय लाइक कमेन्ट शेयारखौ बावनो नाङा आरो भिडिअखौ नुनानैबो नुयि बायदि थांफिननो नाङा दे बेफोरबायदि मानसिखौ जोबथा जोङो आङो आरो जायफोर नुनानैहाय लाइक कमेन्ट शेयार खालामो कमेन्टआव आं खालामबायनानै खोन्थाहर बिराद गोसोआ गोजोननाय मोनो आङो लोगोफोर बेफोरबायदिनो एसे गलि भिडिअफोर लानानै फैनो हायो आरो नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो थाखाय गुसु मोनहोनो सनाफोर